नोंथांमोन निउज पर्टेलनिसिम आंनि गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनायखौ आं गिबि गिबियाव बावहरग्रोबाय। थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै सिलावथार दखरा एबा सिलावथार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बे बियाबनि खुंगा 21थि 3 बोसोरारि जथुम्मा बेखौ बिथांमोना साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंबाय मैयानिफ्राय दिनैसिम। दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोना हांख्रायदों। बे हिसाबै आं नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जों मोनसे बाथ्राखौ नायनो हायो जे मोनसे समाव बर' हारिया गावनि आंगो धोरोम बाथौ धोरोम दङमोन, नाथाय समनि फाखनाव माखासे एंगारहायै जाहोनफोरनि थाखाय बेयो मिरु जिरु थासारियाव फैबायमोन। माखासे सम बोथोर बारग'लांनायनि उनाव दिनै आफादफोरनि गेजेरजों थामहिनबा दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गेजेरजों गोबां नाजानायनि हेफाजाबाव दुखु दाहा खस्थ' सैनांनानै दिनै मोनसे मोजां थासारियाव सफैबाय। बे हिसाबै बाथौ धोरोमखौ मुलुगाव सिनायथि होनायनि थांखि बायदि जिहेतु सरकारनिफ्राय गोबांबार दाबि दावा खालामबोदोंमोन जे धोरोम हिसाबै जोंनोबो आसाम सरकारनिफ्राय मोनसे बन्द' सान नांगौ, जे धोरोमनि सिनायथिखौ बेनि गेजेरजोंबो जों एसे होनो हागोन बे सिन्थाखौ खालामदोंमोन। दा बे हिसाबै गोबां नाजायै 2018 मायथाइनि 23 जानुवारि खालि फार्स्टलि मा खालामदों, गोथार बाथौ सानखौ सरकारनिफ्राय बन्द' सान हिसाबै गनायथि मोनदों। दा बेनि गेजेरजों जों मेसेज होनो सानदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाया गोथार बाथौ सान, बाथौ धोरोमनि मोनसे गोथार सान, बेयो थारैनो बाख्नायजाथाव जादों। आरो मुलुगाव बेखौनो मेसेज होनो सानदों जे बर'फोरनि जा बाथौ धोरोम बेयो मोनसे गोथार धोरोम आरो बेहाय सुबुं अनसायनाय दं। बेयाव जोंनि गासैबो माहारिफोरखौ बोजबना लानायनि मोजां खाबु दङ, गोरोबलायनायनि राहा दङ आरो जों खौसेयै जोंनि हादर हारिमा आरो जोंनि मुलुग बेखौ जोङो गोजोन थासारियाव लाबोनायनि थाखाय मोजां मोनसे मेसेज दङ होननानै जों साननो हायो। धोरोमनि बिथिङाव लाइमोनफोरनि आथिखालनि जा थासारि बेखौ नायोब्ला जोङो गोबां माने बेले बेजेखौ नुनो मोनबोदों। जा धोरोमनि बिथिङाव जोङो मोजाङै लाइमोनफ्रा लोहाबनो हायैनि थाखाय फिल'सफिफोरखौ धोरोमनि फिल'सफि जा सान्थौफोर दङ बेखौ मोजाङै गोसोआव जुनानै लानो हायैनि थाखाय बा मोजाङै स्टाडि खालामैनि थाखायनो दिनै लाइमोनफोरनि गेजेराव गोबां बेले बेजे नुजाथिदों। बे धोरोम हिसाबै बुंनो थाङोब्ला धोरोमाव गुरुखौ फालिनाय दङ। गुरुआ गासै बाथौ धोरोम हिसाबै मोनबा रोखोमनि गुरु बे दङ, बिमा गुरु, बिफा गुरु, फोरोंगुरु आरो धोरोम गुरु दङ। दा बेफोरखौ जोङो धोरोमनि बोसोन बायदियै, बिमा बिफानि बोसोन बायदियै, फोरोंगिरिनि बोसोन बायदियै दिनैनि लाइमोनफ्रा जिहेथु मोजां लामाजों थांनो हायाखै, माने बेखौ बिथांमोना लाइमोनफ्रा बोजबनानै लानो हायैनि थाखायनो दिनै मा जादों, मुलुगाव गोबां दावराव दावसि जादों, लाइमोनफोरनि गेजेराव गोबां जेंना नुजाथिदों। दिनै बुंनो थाङोब्ला दिनै ड्राग्सनि खोथा, दिनै बुंनो थाङोब्ला जेसेबां बादा होदोंब्लाबो चाइल्ड मेरिज, उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोर जागासिनो दं। बेनिखायनो धोरोमनि बिथिङाव लाइमोनफ्रा जुदि एसेब्लाबो लोहाबनो हायोब्ला बे गुरुफोरनि, फोरोंगुरुफोरनि बा फरायसालिनि फोरोंगिरियानो जा, बिमा बिफा बिथांमोननि बे बोसोनखौ मानियोब्ला हयथ' लाइमोनफ्रा एसेब्लाबो गोजौ स्टेपआव दावगालांनो हागोन आरो बेफोरबायदि समाजारि माखासे जेंना बेनिफ्राय बारग'नो हागोन, बेखौ जोङो आसा खालामो। जोंनि बे नैथि मंगलबारनि मेन थांखि हाबाफारियानो जादों दिनै जोंहा जोंनिया साननैनि हाबाफारि दंमोन। मैया सानसे डेलिगेट जालांबाय थान्दै मेल, आरो बेखौ खुंनानै दिनै नैथियाव फैबाय जोङो। नैथियाव 7:30 जोंनि बाथौ धोरोमनि माहारियारि फिरफिलाखौ मोनबा गाबनि होनानै जोङो दिनै माइनाव आफाद, लाइमोन आफाद, गागि आफादनि जानानै, सिलाबथार आनसलिकनि जानानै जोङो बाथौ धोरोमनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। आरो बेखौ बिरहोखांनायनि उनाव लोगोसे जाहा रुंसारि जानाय सिलाबथार आनसलिकआव बा दुलाराय बाथौ गौथुमाव बाथौ धोरोमनि थाखाय जिउयै माहामै जिउ होसारनानै हारि आरो धोरोमखौ लाखिनो थांनायाव बिथांमोननि जिउआ दुखु खस्थ'नि गेजेरजों जिउ बावलांनांदों। दिनै बे बिथांमोननि रुंसारि दिनखौनो
जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिलाफोथार आनसलिकनि जानानै बिथांमोननि जिउ खौरांखौ दिनै फुल प्रसाद दै सान्थि लानानै आरो धुपकाथि सावनानै आगरबाथि सावनानै साखि सावनानै बोराइ बाथौ आफा इसोरनि नाम लानानै बिथांमोननि जिउआ अराय सम सोरगोआव आलो गोजोन जाहैनो थाखाय जोंनि आनसलिकआ बे फोरबोखौ खुंनाय जादों। आरो बिनि उनाव जोंहा सानसेनि हाबाफारि लोगोसे गेवलां मेल दं। गेवलां मेलाव जों डिस्ट्रिक्टनिफ्राय सानै आलासि बिथांखौ लेंहरनाय जादों। बिथांमोननि मुङानो जाबाय प्रबिन बसुमतारी आरो माइनाव आफादनि आफादगिरि बिथाङा हांमासि बसुमतारी। बिथांमोनखौ जोंनि आफादा दिनै गाहाय आलासि महरै फालिगोन। आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै बाथौ धोरोमखौ फालिनो गोनां जायोब्ला जोंनि बर' माहारिनि बाथौ धोरोम सिबिसुलाफ्रा मा धोरोमनि जानांगोन आरो बिथांमोननि आखल आखुआ मा धोरोमनि जानांगोन, गाननाय जोमनाया हौवा माहारिया माखौ गानगोन, बियो एखे डिसिप्लिन एखे इउनिफर्माव थागोन। आरो लोगोसे माइनाव माहारि आरो लाइमोनफ्रा जोंना आर'ज खन्नायाव जेरै गोमो दख'ना गानो आरो उरनाय जिया गुफुर गानो, लोगोसे गोदोनायाव आरनाय गांसे लानानै गावनि बर' हारिनि हारिमु आरो धोरोमखौ बाथौ सिबिनायाव फालियो। बेबायदिनो जोङो गावनि इउनिफर्मखौ लानानैसो जोङो जोंनि बर' हारिया खौसेयै आग बारायनानै अराय सम बाथौ धोरोमखौ गोदो गोदायनिफ्रायनो 20,000 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बर' राजा आरो बर' रानि जेरैहाय नागा हिलनि जोंनि बर' हिन्जाव हिरिम्बाखौ जोंनि बर' राजाया जुलि लानानै गोथार जुलि लानानै गोदोनिफ्रायनो जोंनि बर'आ माने जोंनिया बोलि होयोमोन, केसा खाथि होयोमोन। दा लेखा फरा रोंनायनि जुगाव आधुनिक जुगाव सैतान आरो सालुनि गेजेरजों साइन्टिफिकआ देखायलांनायनि खारनाव खरसा बरसाखौ बासायनो थाखाय सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोंनि बर' हारिया गोजौनिफ्राय बिथोन हरनायलाय जों दा फुल प्रसादजों बावनानै खम खरसायावनो जोंनि बे बाथौ धोरोमखौ बर' हारिया आरो जोंनि हारिमुखौ जोङो गोरलैयैनो खम खरसायावनो माने जोङो फालिलांगासिनो दं। आरो बिश्व दरबाराव जोंनि बाथौ धोरोमा 9 नम्बराव जायगा मोननायलाय 9 नम्बराव दिनै बियो सरकारि भाबै जाना थाबाय। आरो लोगोसे जोंनि सिलाफोथार आनसलिकनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै गोथैसि बावनाय आरो बाथौ धोरोमखौ 18था पाथालि बनानै बोराइ बाथौआ सिजौ गुदियाव जिरायनानै जोंनि धोरोमखौ गोदोनिफ्रायनो सिबिबोनाय हिसाबैलाय जोंनि सिलाफोथार आनसलिकनि गं 27 गामिनि गासैबो गामिनि दैदेनगिरि आरो गामियारिफ्रा आरो आनसलिकनि दैदेनगिरिफ्रा दिनै बेखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो खुंनाय जादों। आरो लोगोसे आङो आनसलिकनि नेहाथारि, आंनि मुङानो जाबाय नबिन बसुमतारी। बेवहाय दिनैनि जथुम्मायाव बेसेबांसो सिबियारिफ्राबो बाहागो लाफैगोन? दिनैनि जथुम्मायाव खमब्लाबो 600-700सो जोंनि आनसलिकनिफ्राय गं 27 गामिनिफ्राय बेवहाय जायगा लाफैगोन। आरो बे बाहागोआव दिनैनि सानसेनि हाबाफारि गेवलां मेलखौ जाफुंसार होगोन। बेनो आरो आं बेखौ बुंनानै दिनैनि बे